खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ 2025 मायथाइनि 8 मार्चनि बै साना गासै भारतारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव सानमोन मानोना टीम इन्डियाया T20 बुहुम कापखौ देरहादोंमोन। आहमेदाबादाव जानाय टुर्नामेन्टनि फाइनालाव टीम इन्डियाया निउजिलेन्डखौ गोरलैयैनो फेजेननो हादोंमोन आरो थामथि खेबनि थाखाय ट्रफिखौ आवग्रिनो हादोंमोन। नाथाय बे बिमुं देरहानायनि सानब्रैनि उनावनो दोलोनि स्टार अलराउन्डार हार्दिक पान्ड्याया दा खैफोदाव गोग्लैदों। पुणेनि सासे उकिला हार्दिकनि हेंथायै माहारियारि फिरफिलाखौ नेवसिनायनि अजद होनानै पुलिसनो केस थिसनदों। मख'नो गोनांदि पान्ड्यानि हेंथायै पुणेनि शिवाजीनगर पुलिस थानायाव अजद होनाय जादों। जायगानि उकिल वाजिद खानआ बे अजदखौ होदों। आर'जलाइयाव बिथाङा अजद होदों दि हार्दिक पान्ड्याया मेच देरहानायनि उनाव माहारियारि फिरफिलाखौ अनागारि खालामदों। बिथाङा बुंबावदों दि हादोरारि फिरफिलाखौ मान होनाया साफ्रोमबो नोगोरारिफोरनि मावनांगौ बिबान आरो बे आयदानि सायाव आयेननि राहा लानांगौ होनना बुंथियो। तामुलपुराव दुखुथिया आइजोफोरनि अरुणोदय आसनिखौ दाननानै होनायनि गोख्रोङै खुद्रिसारदों। तामुलपुर जिल्लायाव गोबां आइजोफोरनि अरुणोदय आसनिखौ दाननानै होनायनि गोख्रों अजद सिखारदों। सिगाङाव मोनबाय थाग्रा दुखुथिया आइजोफोरनि अरुणोदय आसनिखौ दाननानै होनायनि थाखाय आइजोफोरा रागा जोंहांनानै मोनसे गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लादों, जेराव अरुणोदय आसनिनिफ्राय जानगाराव थानो गोनां आइजोफोरा तामुलपुर जिल्ला बेंगिरिनि मावखुलियाव लोब लोब फैनानै बेंखन फैदों। आइजोफोरना अजद होनाय बादिब्ला अरुणोदय आसनि रांखौ सोरखारि साख्रि आवलाफोरनि हिन्जाव राजखान्थि लिडार नखरफोरनि हिन्जावफोरासो मोनदों। नखरसेयावनो सानै साथाम आइजोफोरा मोनदों होनना बुंदों, जायनि थाखाय गोरिब रान्दि आरो बेंगुरा सुबुंफोरा बे आसनिखौ मोननो हायाखै। बे आसनिनि थाखाय सायख'नाया गोबां बेले बेजे खालामदों होनना बुंथिदों आरो मोननांगौ सुबुंफोरासो मोननो हायाखै होननानै आइजोफोरा बुंथिबावो। थारैनो आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुनि आफादगिरि बिबान लानानै हाबा मावबाय थानाय दिपेन बर' बिथाङा एबसुनि आफादगिरि बिबाननिफ्राय गोजान जामारसिगोन नामा? एबसुनि बिबाननिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो दिपेन बर' बिथाङा राजखान्थिनि फोथाराव हाबगोन नामा एबा फैगोन नामा? दिपेन बर'आ एबसुनि आफादगिरि बिबानखौ एंगार मारसिगोन नामा? थारैनो नंगौ, एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बिबाननिफ्राय नागारना फैगौ 14 मार्च खालारखालि UPPL दोलोआव हाबसिगोन। बे बिथिंखौ लानानै थांनाय बावैसो सिगांनिफ्रायनो समाजारि बिजोङाव गोसारनाय आरो गोबां खेब सावरायजानायखौ नुनो मोननाय जादोंमोन, जेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'खौ हारिनि जेंना सुस्रांनो, गोजोन खौसेथि आरो जौगानायनि हाबा मावनो थाखाय 45 नं बेरगाव बिधानसभा बियाबनि रायजो राजाफोराबो फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थिनि बिजाथि महरै लुबैनायखौबो फोरमायनायखौ नुनो मोनदोंमोन। आरो बिथाङा थांनाय बावैसो सानखालि दिपेन बर' बिथाङा बुंदोंमोन, एबसुनिफ्राय जुदि आं बिदाय लानाय जायोब्ला गासैबो थासारिखौ नायजोबनानैसो जि थासारियाव खामानि मावनो लादों, माहारिबाद, माहारिनि जेंना जेंसि सुस्रांनायानो थांखि जागोन आरो आंनि बिबान एंगारनायखौ बर' थुनलाइ आफादनि CWC आसो थिरांथा लागोन आरो बे डिसिसनाव आंखौ जेरैबायदि आजिरा मोननो लुबैदों बिथांमोना जुदि एलाउ खालामोब्ला आं ओंखारलांनो हागोन आरो जुदि बिथांमोना ओंखारलांनो मोना, सम जायाखै होननानै बुङोब्ला आं हारसिं डिसिसन लानो हाया होनना बुंदोंमोन दिपेन बर' बिथाङा। आरो राजखान्थियाव हाबा बेखौ रोखायै बुंनो हानाय आंहा सम जाथ'वाखै होननाबो बुंनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। दायो जोबथायाव बिथाङा राजखान्थि फोथाराव फैमारगोना 100% रोखा जाबाय आरो बिथाङा फैगौ 14 मार्च खालि एबसुनिफ्राय रिजाइनेसन होनाय लोगो लोगोनो UPPL पार्टियाव जयनिं जासिगोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन।
बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।